गोथार जहननि गाहाम खोथानाय बुंनोसै जहननि 14 बालाब 15 सिरि गोजौआव लिरनाय दं गोथार जिउ हरनो समाय लानाय। नोंसोरो आंखौ अनोब्ला नोंसोरो आंनि थिननायफोरखौ मानिगोन। बेनो जहननि गाहाम खौराङा। ख्रिस्ट'नि जै। बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर बयजों दिनै दान्दिसे इसोरनि गाहाम बाथ्रानि सायाव गोसो होनि। बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर बिदिब्ला जों दान्दिसे इसोरनि गाहाम बाथ्रानि सायाव गोसो होनि दान्दिसे नायलांदो। बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर जिसु ख्रिस्ट'नि दाम गोसाथार थैजों बायख' जानाय आंनिनो आंगो बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथां साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो मोजां मोननाय सिबिनायखौ नोंथां साफ्रोमनोबो जासिहरनाय थाबाय। दिनै आं बेनो गाहाम बाथ्रा दिनै आं बेनि सेथि फार्स्ट बेखेवदों नोंथांमोननि सिगाङाव इसोरनि गाहाम बाथ्राखौ आं दिनै नोंथांमोनजों रायज्लायनो सावरायज्लायनो थाखाय आं दिनै नोंथांमोनजों नुजाफैबाय। इसोरनि गाहाम बाथ्रा बुंनायाव दिनै आंहा एखियार बेफोरबायदि बोलो गैया। अब्लाबो दिनै आंनि गोसोआ सोलोंज्लायनो जोबोद इसा जानायलाय दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव नुजाफैबाय। इसोरनि गाहाम बाथ्रा बेफोरबायदि बिबुंथि लानायाव माबाफोर निस्सय गोरोन्थि जाखागोन होननानै आं आसा खालामो। थारैनो जुदि गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना अननानै आंखौ निमाहा खालामदो आरो कमेन्टफोराव जानायखौ जायैखौ नोंथांमोना लिरनानै हर जाहाथे आंनि गोसोआ गोजोननाय नोंथांमोननि कमेन्टखौ मोनोब्ला रंजानाय मोनगोन आरो आं सोलोंनो हागोन आं मिथिनो हागोन। बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर बिदिब्ला फै दिनैनि बे गाहाम बाथ्रानि सायाव फंनैसो जोङो सोलोंलायनो। दिनै जिसु ख्रिस्ट'आ गाहाम जहननि गाहाम खौराङाव 14 बालाब 15 सिरियाव जोंखौ मिथिहोबाय। जिसु ख्रिस्ट'आ गावनि चेलाफोरनि सिगाङाव गुरै बाथ्राजों बुंदों जेरैबायदि नोंसोरो आंखौ अनोब्ला आंनि थिननाय हुकुमफोरखौ मानिगोन होननानै। बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर जोङो बेफोर बाथ्राजों जों बुजिनो हायो जे जायफ्रा जिसु ख्रिस्ट'नि थिननाय बोसोनफोरखौ मिथिनानैबो मिथियै बायदि बेफोरबायदि गासै खोमा फारसेजों खोनानानै खोमा फारसेजों हगारग्रा साफ्रोमखौबो दिनै जिसु ख्रिस्ट'आ बेखौनो बुंदों नोंसोरो आंखौ अनोब्ला आंनि थिननाय हुकुमफोरखौ मानिगोन। जहननि 14 बालाब 23 सिरियावबो बुंबावदों नोंसोरो आंखौ अनोब्ला नोंसोरो आंनि थिननाय हुकुमफोरखौ मानिगोन होननानै बुंखादों। जोङो फरायना नायनो दान्दिसे ससेनो जिसुआ बुंफिनबाय सोरबा आंखौ अनोब्ला बियो आंनि बाथ्राखौ मानिगोन। नायदो बिमा बिफा बिदा फंबाय बिनानावफोर जोङो मिथिबाय जे सोरबा आंखौ अनोब्ला बियो आंनि बाथ्राफोरखौ मानिगोन होननानै। अब्ला जों इसोरखौ आजावग्रा ख्रिस्ट' सिबियारि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर दिनै जाय सुबुंफोरा इसोरनि गाहाम बाथ्रा गोथार बिजाबखौ फरायनानै बियो दिनै गोसो सोलायग्राफ्रा गोसो सोलायगासिनो दङ। नाथाय फरायखांनायनि उनाव मिथिनानैबो मिथियै बायदि खोनाब्लाबो खोनायै बायदि दिनै बिथांमोना उन जानानै थालांगासिनो दङ। बिथांमोना जानो हागौ दिनै जिसुखौ अनाखैनो। जोंबो मिथिनो हायो जोंबो बुजिनो हायो बे गाहाम खौरांनि गेजेरजों जहननि गाहाम खौरांनि गेजेरजों जेरै जिसु ख्रिस्ट'आ गावनि चेलाफोरखौ बुंदोंब्ला जोंबो दिनै
बाप्तिस्मा लानायनि उनाव जोंबो इसोरनि सेलाफोर। बाप्तिस्मा लानायनि उनाव जोंबो जिसु ख्रीष्टखौ आजावबाय। अब्ला जिसु ख्रीष्टआ जोंखौबो बुंबायना, जेरै जों मिथिनो हायो 10 हुकुमफोराव जोङो फरायब्ला मिथिनो मोनो जे बिमा बिफाखौ अन, बिदा फंबायजों अनलाय, गावजों गाव हेफाजाब होज्लाय, खाथिनि सुबुंफोरजों दुखुआव दङ सुखुआव दङ नोंसोरो मोजां हेफाजाब मदद होज्लाय, सोरबा दुखुआव थानायफोरखौ नों अन, हेफाजाब हो। बेसे गुरै रावफोरजों जिसु ख्रीष्टआ दिनै जोंखौ फोरोंदों। थिग बेबायदिनो दिनैनि जहननि 14:15 सिरियाव जोंखौ फोरोंबाय, नोंसोर आंखौ अनोब्ला आंनि थिननाय हुकुमफोरखौ मानिगोन होननानै। अब्ला दिनै जाय सुबुङा मिथिनानैबो मिथियै बायदि गोरोन्थि खामानिखौ मावलांबाय, दिनै बिथाङा जिसुखौ अनाखै। जाय सुबुङा दिनै इसोरनि होननायफोरखौ मिथिनानै इसोरनि मोजां बाथ्राखौ खोनानानै इसोरनि थिननाय बायदि मानिबाय, दिनै बिथाङा जिसुखौ अनबाय। अब्ला जों दिनै जिसुखौ आजावनानै जिसुनि थार बाथ्रा थिननायखौ मिथिनानैबो मिथियै बायदि मावलांनानै जों दिनै जिसु ख्रीष्टखौ दुखु होबावनोसै नामा? जाय जिसुनि सेला जुदासाबो जिसुजों थाफानानै बिनि गासै मावनायफोरखौ, बिनि गासै मिराकालफोरखौ दिनै जुदासा नुनानै गासैखौबो मिथिगौमोन। अब्लाबो दिनै जुदासा जिसु ख्रीष्टखौ 30 थाखानि लक जानानै फानबाय। मानो मिथियाखै बियो दिनै जुदासा? सोरबा मेगन नुयैफोरखौ, सोरबा खानाफोरखौ जिसु ख्रीष्टआ दिनै दांनानै बियो सोखादों आरो बियो मेगन नुयैखौ नुहोदों। सोरबा लेंग्राफोरखौ थाबायहोदों, जब्राफोरखौ सोखादों। बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावफोर, दिनै जुदासा बेफोर गासै जिसु ख्रीष्टनि मावनाय खामानिफोरखौ नुदों, मिथिदों। अब्लाबो दिनै जिसु ख्रीष्टखौ बियो 30 थाखानि फानबाय। बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावफोर, जों दिनै बे इसोरनि गाहाम बाथ्रानि सायाव जों गोसो होनो। इसोरनि जिउआ नोंथांमोननियाव थानानै नोंथांमोना रोंथों, इसोरनि गोसोआ नोंथांमोननि गोसोआव थानानै नोंथांमोना सोलोंनो हाथों। बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावफोर, दिनै जोंबो सोलोंनो नांगौ। जिसु ख्रीष्टआ जोंखौ मा थिनदों जोंबो साननानै जोंबो इसोरनि लामाजों थाबायनो नांगौ। बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावफोर, जोंबो दिनै जिसु ख्रीष्टनि थिननायफोरखौ जुदिसो मानियाब्ला जोंबो दिनै जिसु ख्रीष्टखौ फाननाय जायो। जोङो धोरोमखौ लानानै, जिसु ख्रीष्टनि धोरोमखौ लानानै जोंनि थाबायनाय लामाफोरा बबे लामाजों थाबायलांगोन जोङो गावखौ बिजिरदोनि। बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावफोर, जोंनि थाबायनाय लामाया बबेजों जों थांबाय थादोंमोन, नाथाय जोङो आगदाथिं थांनो नांगौमोन, नाथाय जों आगदाथिं थाङालासिनो आगसिजों थांबाय नामा? जोङो सम लानानै थांबाय थादों, नाथाय आंनि मावलांनाय लामाफोरा, आंनि थांनाय लामाफोरा, बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावफोर, जोङो दिनै आङो मा मावदों, गावनि मावनायखौनो गाव बुजिस' हाया। आङो मा मावगासिनो दङ, आंनि मावनायफोरखौनो आं मिथिस' हाया। दिनै आं जिसु ख्रीष्टखौ आजावनानै आं जिसु ख्रीष्टनि थिननाय बोसोनफोरा माबायदि बेखौ मिथिनानैबो मिथियै बायदि मावलांगासिनो दङ। नोंखौ दिनै लामा ससेयाव नोंथाङा दिनै उसुबिदा इसोरनि नोजोराव गाज्रि खामानि मावनानै थाखुमानानै दङ नामा? बेखौ जिसु ख्रीष्टआ नेगासिनो दङ। जेरैबायदि लामा जिङाव गुबुन मानसिया नोंथांखौ नुलांबाय, बिथाङा सानबाय, बे दिनै सासे जिसु ख्रीष्टखौ आजावग्रा, जिसु ख्रीष्टखौ मानिग्रा, दिनै बिथाङा मानो बेबायदि गोरोन्थि मावखो होननानै सोरनिबा गोसोआव सानखोमा लांबाय। सोरबा सोरनिबा मेगनाव नोंथांनि उसुबिदा मावनायफोरखौ नुलांबाय। अब्ला बेफोरनो दिनै जिसु ख्रीष्टखौ फाननाया,
बेफोरनो जिसु खृष्टनि धोरोमखौ फाननाया, बेफोरनो खृष्टान धोरोमखौ फाननाया बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर दिनै जुदासआ जिसु खृष्टजों थाफानानै बे गासै आयेनफोरखौ मिथिनानैबाबो दिनै जिसु खृष्टखौ खृष्टा थाखानि फानबाय। नाथाय बै समनि जुदासआ जिसु खृष्टखौ फाननाय नङा। नाथाय दिनै नोंथाङा आरो आं दिनै मिथिनाबो मिथिबाय दि गोरोन्थि मावनायानो जाबाय बै समनि जुदासआ आंसोमोन। बै समनि जुदासआ नोंथाङासोमोन। दिनै मानोथो होननायफोरखौ मिथिनानैबो मिथियै बायदि मावखो? बेखौनो बुंदों जिसु खृष्टआ दिनैनि गाहाम बाथ्रानि गेजेरजों, नोंसोरो आंखौ अनोब्ला आंनि थिननाय हुकुमफोरखौ मानिगोन होननानै। आरो बुंबावदों जहननि 14:23 सिरियाव, सोरबा आंखौ अनोब्ला बियो आंनि बाथ्राखौ मानिगोन। जिसु खृष्टआ गुरै रावफोरजों बुंदों। अब्ला जों जिसु खृष्टखौ मानो अना जानो? जोङो जिसु खृष्टखौ अननो नांगोन। जिसु खृष्टनि थिननायफोरखौ मानिनो नांगोन। आरो जों जिसु खृष्टखौल' अनबा जाया, इसोरनि जिउआ मानसिनाव थायो होननानै जों मिथिगौ। अब्ला जोङो गावजों गाव अनलायनो नांगोन। गावजों गाव अनलायाबा जों दिनै धोरोमखौ लानानै जिसु खृष्टखौ जों गुबुननो फाननाय जागोन। बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर, दिनैनि दसे समनि गेजेरजों आं गोलाव गुवार आरो गोदै गारांफोरजों बुंनो रोङाब्लाबो जायाब्लाबो दिनैनि बे दसे समनि गेजेरजों आं जहननि गाहाम खौरां 14:15 सिरि आरो 23 सिरियाव आं नोंथांमोननो फरायफिननानै बेखौनो फोरोंहरबाय आरो बुजायहरबाय, एबा आंबो नोंथांमोननिफ्राय मिथिनो सोलोंलायनो हिसाबैसो आं दिनै बे इसोरनि गाहाम बाथ्रानि सायाव फैदों। आंनो जादोंब्लाबो जायाब्लाबो नोंथांमोना कमेन्टआव लिरनानै हरदो, जाहाथे आंबो रोंनो हायो, आंबो बुजिनो हायो। आरो आं आसा खालामो नोंथांमोना आंनि थाखाय आरज खालामनानै होदो, आंबो जाहाथे इसोरनि गाहाम बाथ्राखौ, इसोरनि गोथार बाइबेल, इसोरनि गोथार बिजाब बेखौ आं फरायनानै रोंनो हानाय बायदि, सोलोंनो हानाय बायदि, जाहाथे उननि थाखोआवबो आंबो नोंथांमोनजों सोलोंज्लायनो बेफोरबायदि खाबु मोनगोन होननानै आं आसा खालामो। बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर, जोबथारनायाव आं प्रभु जिसुनि मुङाव नोंथां साफ्रोमखौबो आंनि अननाय आरो सिबिनाय गोजोननायखौ जासिहरनानै दोननाय जाबाय। बेनो जहननि गाहाम खौरां, ख्रिस्ट'नि